खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी बर' असमिया आरो आदिबासी खौसेथिनि गेजेरजों रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों जलागाव आन्चलिक रंजालि बैसागु आफादा बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमा बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि जलागाव लोखि मन्दिरनि गेवलां फोथाराव रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों जलागाव आन्चलिक रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा जलागाव आन्चलिक रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा मैयानिफ्राय लानानै गाबोनसिम एबा 22, 23 आरो 24 एप्रिलसिम सानथामनि हाबाफारिजों बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ फालिदों। दिनै नैथि साननि हाबाफारिजों फुंबिलिनि समाव जलागाव आन्चलिक रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि गोरों गोरा दैदेनगिरि सुबुंफोरखौ लानानै 25 बोसोर एबा रुपाथि मायथाइनि मोन 25 फिरफिलाखौ बिरहोयो। मख'नो गोनांदि बर' असमिया आरो आदिबासी हारिनि खौसेथि आरो हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबाव बोसोरनिफ्रायनो खौसेयै रुपाथि मायथाइ फोरबोखौ फालिबोदों जलागाव आन्चलिक रंजालि बैसागु आफादा। बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनि सिमांनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। जोङो दिनै जलागाव रंजालि बैसागु बिहु उदजापन कमिटि बिहु फालिथाय आफादा फैयै 25 बोसोराव आगान सुरनायजों लोब्बा लाखिनानै जोङो रुपाथि मायथाइ खुंनो थाखाय देग्लाय जोङो थाम-थिम खालामदों एबा खुंदों। दा बेवहाय जोङो जोंनि बे रुपाथि मायथाइयाव हाबाफारि बायदि जोंहा सानथामनि हाबाफारिजों गिबियावनो जोङो लादोंमोन गेलेनाय बादायलायनाय उन्दै फरायसुला फरायसुलिजों लोगोसे गामिनिफ्राय फैनाय जोंहा आइजो आरो हौवाफोरनि थाखायबो जोङो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो लाखिनाय जादोंमोन आरो बेनि उनाव जोङो लादोंमोन फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ नोजोर बोनानै थुनलाइयारि बादायलायनाय जेरैहाय सावगारि बोनाय बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो हरखाब बिबुंथि आवरायनाय बादायलायनाय। दा जोंहा बेयो मैयानि हाबाफारिमोन। दा जोंहा दिनै नैथि साननि हाबाफारि बायदि दङ। गिबि हाबाफारियाव दङ जोंहा गाहाय लांगोना बेखेवनाय आरो बे गाहाय लांगोना बेखेवनाया जोबनायनि उनाव जोङो जोंनि फालिथाय आफादनि गासै 25 खान फ्लेग 25 फ्लेगखौ जों बेवहाय दैखांनाय जागोन आरो बेवहाय जोंहा गिबि फ्लेगाव थागोन जोंनि बिहु खुंथाय आफादनि आफादगिरि बिथाङा दैखांगोन। लोगोसे जोंहा आगोलनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो बे 25 खान फ्लेगनि गेजेराव जों लाखिनाय जादों। बेनि उनाव जोंहा दङ पेन्डेल बेखेवनाय हाबाफारि आरो दायो जोंहा बेलासियाव दङ गेवलां मोसाग्लांनाय एबा मुगुलि बिहु मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो जोंहा मोनाबिलियाव दङ हारिमु आयदा। बे आरो हारिमु आयदानि आगोलनो जोङो जौस्रां बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों आरो जोंनि बे हारिमु आयदाखौ दिनै जोङो आबुङै जाफुंसार होनो थाखाय जोंहा हांख्रायनाय मेथाइ खनगिरि दङ। बे जाहैबाय मनिसा देबि। जोंहा दिनैनि बे हारिमु आयदा हाबाफारिनि उनाव दिनैनि जोंनि हाबाफारिया जोबगोन आरो जोंहा गाबोन दङ गाबोननि थामथि सानाव जोंहा हाबाफारि बायदि दङ बेलासियाव गेवलां मेल हाबाफारि जोङो आखायाव लानाय जादों। मानोना जोङो गेवलां मेलखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंदि दिनै फैयै 25 बोसोराव बे फालिथाय आफादा सफैबाय आरो जों दिनै बे जलागाव आन्चलिक रंजालि बैसागु बिहु उदजापन कमिटि नाम लानानै जों दिनैदि एसेबां बोसोर बे बिहुखौ जों खुंबोगासिनो दङ बेनि गासै खोथाफोरखौ रायजोनि गेजेराव बुंफ्रोसोना होनायनि थाखाय जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों आरो जों बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा लिंहरनाय दङ। बेवहाय आलासि हिसाबै थागोन जोंहा मनजित कुमार दास लेक्सारार जाला बिबि किसान कलेज आरो भुबनेस्वर गयारि प्रेसिडेन्ट सापागुरि कक्लाबारि बर' साहित्य सभा। बेनि उनाव जोंहा बे गेवलां मेला जोबनायनि उनाव जों मोनसे हारिमुवारि आयदायाव जोङो मेथाइ खननो थाखाय जोंहा हांख्रायनाय दंखायो बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि फुकन बर' बिथाङा। बेनि उनाव जोंहा जोंनि हाबाफारिया जोबगोन। ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আপোনালোকক और বাবলি নিউজক কনচা বডোলেণ্ড নিউজৰ সমূহ কৰ্মকৰ্তাক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মই 2000 চনতে এই মানে সেক্ৰেটাৰী আছিলোঁ এই বিহু কমিটিৰ। বিভিন্ন মানে ইয়াৰ গাঁওসমূহৰ যিখিনি ডেকা ল'ৰা আছিলে সেইখিনিক লগ লৈ
মানে এটা বিহু কমিটি গঠন কৰা হ'ল আৰু তাৰপিছতে মানে আজি 25 বছৰ হ'ল ইয়াতে আহি পেলাই বহুত মানে সুখী অনুভৱ কৰিছোঁ। আজি মানে এই বিভিন্ন বড়ো অবড়ো গোটেইখিনি মানে লগ লাগি আমি সম্প্ৰীতিৰে এইখিনিয়ে বাৰ্তা দিব বিচাৰিছোঁ যে এই বিহুটোৰ দ্বাৰাই যে গোটেইখিনি মানুহক তাৰমানে একত্ৰিত কৰি আমি সুখ শান্তিৰে এইখিনিত মানে সদায় যাতে এনেকৈ থাকিব পাৰোঁ সেইখিনি আমি মানে উদ্দেশ্য লৈ এই বিহুটো উদযাপন কৰা হৈছে। মেইন হ'ল এইখিনি আমাৰ জলাগাঁও অঞ্চলৰ যিখিনি সমন্বয় মানে লৈ পেলাই আমি বিহুখন মানে উদযাপন কৰা হৈছিলে যাতে একেলগে গোটেইখিনি মিলি একেলগে কাম কৰিব পাৰোঁ আমি উৎসাহ উদ্দীপনাৰে, এইখিনিয়ে আমাৰ উদ্দেশ্য আছিলে।